Wow, wow. Hi guys, welcome back to my YouTube channel. Lwgw ओंखायनो मोनसे सिनाखि होनसै थ' बिथाङानो जाबाय लोगोफोर आंनि फार्स्ट इउटुब जार्निनि लोगो माने आंखौ इउटुबनि बिखय माने फोरोंनाया बिथाङा आरोना वान एन्ड अनलि दिस दावहारुर ब्रादार बिथाङा माने माबायाव टावाङाव खामानि मावो टावाङाव माने 1 years थाबायना थ' आरोना इउटुबनि बिखय आंखौ माने नलेज होनाया 2017 आव बिथाङानो आरोना थ' मोननैसो भिडिअ आं दायो देखायगोन बिथांनि जोंखौ आसामनि होनना मिथिखादो औ मा खालाम दा थांनो होलाना ओरैजाय गोजोन बेरायना जोबोद गोजोनबाय जागाया बहुत शान्ति थान्दा वाव जियानो जायामोन लोगोफोर थ' दायो आं दंफायो जोंनि भेरगाव साब डिभिजन माने भेरगाव बे टाउननिनो मेन जागा आरोना निजा दङ लोगोफोर कर्ट निजा दङ साब डिभिजन बै जादों आइबि अफिस बै जादों रेसिडेन्ट बैयाव दङ लोगोफोर भेरगाव पलिटेकनिक नै माने भेरगावनिनो मेन जागा नैबे आरोना नै बिखा थ' नैयाव जों एसे साहा लोंबाय थ' माने मोनसे खामानि फैदोंमोन जोङो माबायाव नैबे मा होनो साब डिभिजनाव थ' दायो जों थांगासिनो बहा भाई ओमफ्राय दायो जों थांगासिनो माबायाव आरोना खैराबारिनि गान्जा सक होननाय मोनसे माबा दङ सक दङ खैराबारियाव माने बेयाव जोंनिया बर'नि एक्ट्रिस मिथि नार्जारि आब'आ माने मोनसे माबा दख'नानि स्ट'र खुलिदों आरोना थ' बेयाव आब'आ मैयानो आंखौ लिंहरदोंमोन अपेनिंआव खिन्थु आं थांनो हायासै थ' दिनै अपेनिंनि सानसे उनाव थांसै आरोना नै जोंनिया ब्रादाराबो लोगो हमनो लुगैदों दा बेफोर आं देखायलांगासिनो दे गासैबो जि जायो हा लेट्स गो थ' लोगोफोर नै नायदो जोंनिया भेरगाव सकखौ नैबे जाबाय जोंहा दा बिलाइनि दखान दादै आफानि फंबाय ओमफ्राय नै भेरगाव सक दिस इज आंनि जायगाया बेनो आरो नै थ' लोगोफोर नै सफैबाय गान्जा सकआव ओमफ्राय दखाना नैबे नै बिसानिया एम स्ट'र नै एम स्ट'र ओइ दंखायो नै खैराबारिनि गान्जा सकआ लोगोफोर नै सफैबाय एम स्ट'र थेंक इउ नै सिङाव दङ जोंनिया आब'आ वाह बरिया नांबाय दे जोंनि हमानो दे बे आयु दे बिलफ्रा बुरजा साननानै आयु थाथ'दोंमोन जालायदों दानिफ्रायनो दानिफ्रायनो एसे केयारफुल जानांगोन जालायदों मैयासो माने अपेनिंमोन ना ओमफ्राय आङो माने मैया मोनसे खामानिनि थाखाय फैनो हायासै आरो लफाइनि बिराद मोजां कालेक्सन फैदों रेडआव माने लरेस बोनाय ओमफ्राय लोगोसे फास्रानि रेड नि कालेक्सन रेडआव ब्लेक एन्ड व्हाइट होदों आरोना ओमफ्राय माबा मोनसे जोंनाय लरेस होदों बारा रोङा ओमफ्राय प्राइसआ बेसे जाखो प्राइसआ बियो ना अनलाइन 28 हरो आरो अनलाइन 28 ओमफ्राय अफलाइन 25 हरो Oh my god 25 बेसां स ना 2500 होनदो आं 1000 सानगासिनोमोन बिनिखाय oh my god सानगासिनो जेनेबा जों दख'ना लाबोनो हायाना आयु ना दे निजा मा दोङो पार्लार ना पार्लार बानायनो नागिरदों दा ट्रेडिंल' सोलियो आतसा पार्लार नै साफोर खानायाबो जानोबा मा जागोन बेयाव खानाय बोनाय आरो क्लिन आप गासिबो जागोन ओमफ्राय खानाय सिननायलाय ट्रेडिं खानाय हानाय लेडिस आतसा ओमफ्राय सोर सिङा आब'न सिंगोन आंनो सिनगोन बर्तमान मानसि मोनसान्दि दे आब'फ्रा देनांहाय मा बायसान्स लाखिनो होगोन आरो एसे देखायदो नैबेबो लफाय बरिया लफाय माने मा लफाय ब्रेन्ड नामा ब्रेन्ड बियो मोनसे आं दिन्थिखादों लफाय बेबो लफाय बरिया लेटेस्ट जेनेबा बेफोरनि प्राइसफोरा आर'नाइ प्राइसफोरा बेनो अनलाइनाव एसे बारा जायो बिदि 38 हरो अनलाइन बा बिदि टाइपनि आरो नैबेफोर एसे खम जायो नैबे पार्पला ओमफ्राय रेड ओमफ्राय नैबे प्रिमियाम क्वालिटि खिन्थु बे 4500 नि आरोना अनलाइन बा एसे बारा ओमफ्राय नैबे बिबारनि रानि पिंक अनलाइन बा एसे बारा बेबो 4000 आरो ओमफ्राय नैबे दानाय एसे दामि आर'नाइया दानाय दानाय बेसे जागोन बियो जोङो 400 आखाइजों दानाय नालाय लकेल मोजां नांदों बरिया
आरो माबाना बहुत गुवार नांदों एसे ना माने आखाइजों दानायसोथ' औ मानसि दानायसोथ' 400 ना दामि नागिरोना खायसे औ स्पेशल गेस्टनि थाखाय पिस मोनब्रैल'सै दे मोजां दे गान्जा सक जाहैबाय मैयाथ' सानसे दंमोन माथो ना फंबाय आं इखो एसे गाखोनो मादै नामा मानो गान्जा सक थाखो बियो मानो गान्जा सक थाखो नामा गोदो गान्जा मोनोमोन खोमा गान्जानि माबासो बियो नायगोन ना नै कास्टमार फैदों आउनाव लायनानै थांना फैबायना माथा जागानो जाबाय खैराबारिनिफ्राय मा होनगोन दा नोंहाबो हाबा जानोसैबा लांफैबानो जाबाय दख'ना जागोन खैराबारिनिफ्राय गरेस्वर लामा ओमफ्राय गान्जा सक मिथिगोन दे रबिन नार्जारि नबिन नार्जारि सक ताम्रेश्वर मन्दिर ताम्रेश्वर मन्दिरनि खाथियावनो आरोना 1 किल'मिटार डिस्टेन्स थ' बिनिनो स्ट'र थ' थांसै दे आरो दे थ' नै लोगोफोर गान्जा सक माने दिनै बोथोरा ओरैबायदि थान्दा ना माने बेबायदि बोथोराव साहा लोंनायनि मजाया बेलेग ना थ' साहा लोंबाव नामा थ' लोगोफोर नै दा जों खालामबाय रिफिउलिं हा फांसे लोगोफोर नायदो बोथोरा ओरैबायदि बेलेग खालामबायना आयु खुवादोनो खुवा थ' दिनै जाबाय तारिखआ 22 दिनै मामोनलै 22 फेब्रुवारि ना फेब्रुवारि थ' नोंथांमोननि जायगायाव बोरै एसे कमेन्ट खालामदो जोंनियाव नायनि ओरैबायदि माने खुवा ओरैबायदि माने शिलं टाइप खालामना होबाय आरो ना नै माबाखौनो जायगानि ओरैनो खस्थ' जाने शिलं बायदि ना अरुणाचल शिलं बेफोरबायदि जायगा खालामना दोनबाय आरो बेबायदि खालामना होबाय आरोखि अरुणाचलाव बिदि आरो ना थ' नै जोंनिया बिथाङा टावांनि एक्सपिरियेन्स दोङो दा बोरै टावांआव थान्दाफोरा थान्दायाथ' बिराद थान्दा दायो बरफबो सोलिगासिनो दं दाबो बरफ फैदो तलफोर जियानो जायामोन ना थ' शिलंनिफ्राय दिनैनि ब्लगखौ दोनथ'नाय जाबाय दे नेक्स्ट टाइम मोनसे भिडिअ लोगो मोनलायनोसै ना बेफोर ना दे माने